Everyone, good morning. Nontonमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बारहरफिननाय थाबाय। स' आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै। स' आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोननि खाथियाव दिनै हलिनि एसे माने हलिनि थाखाय हलिनि नामै माने हेपि हलिनि थाखाय नोंथांमोननिसिम एसे माने भिडिअ क्लिप लानो नागिरदों। नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपखौ नायलांगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ। फिसालाया लोगोफोर आंना माने लोमजाबाय थानाया माने संसारि आइ हमनानै दङ आरोना बिनि थाखायनो माने साथाम बुरै मानसिफोर लेंनानै बिहामजोबाबो जायोनो आरोना ओमफ्राय बिसोरखौ लेंनानै माने पायक संनानै जाहोनांगौनो आरोना पायक संनानै जाहोनानै गुरुमान होनांगौनो ओमफ्राय दा आङो पायकखौ संखांबाय बाहेरायावनो संनांगौनो आरोना ओमफ्राय ना बेदर संनाय सौखायाव संनो मोनानो बाहेरायावबाबो माने ना बेदर संबाथाय बे जायगायाव संनो मोनानो आरोना ओंखायनो दा आङो बाहेरायावनो संनानै लाबाय आरोना ओमफ्राय दा जाबाय रेडि ओमफ्राय टाइमाबो जाहोनो जाबाय आरोना ओमफ्राय आं दा फैबाय इसोरबो आयंमोनाबो नायलांबाय थादो